आंनि आफाया एमएलए लाखा फैदो दाना रावबो फैयासै आरो मा दहाय जेव जेव फैनाया गाबोन साराव सोलोंगोन फैदो आंनि लाइफआव फैदो गाबोन सानाव सोलोंगोन फैदो आदा उन्दुनोसो ओंखारबायलै दिनै माथो आङो दाना रावबो गैला दहाय 7 जन फैबायमोन सिबायफोरा खारफिनलांजोब्बाय माने मा होनो बिदिखौ फैनो रोङासै बावजोब्बाय बावदों बावसे मोन आयु जि थाबोदों आं खाया बादों आं बिसि दोङो बिसिनोबा आं सिखारनो बादों उन्दुखानाय बावसलि औहाय बासुलि सासेबो फैयासै मारै जाखो दे ओइ मानसिफोर ओइ गाइसमोन ओइ लोगोफोर ओइ हेल'मोन दै नार्जारि हाय गोजोन बैसागु फ्रेन्ड गोजोन बैसागु जादोंना जायाखै दै नार्जारि सना गामिफोरावहायलाय बैसागु जादोंना जायाखैलै दै नार्जारि थांबायबो खोमा हेल' दै हेपि बैसागुनो नै बिफाया नोंखौ हेपि बैसागु बिफरा नोंखौ हेपि बैसागु नुदों दै नार्जारि आगै दुथि ओंखारबाय आङो रावबो फैया मुङाबो मुगासे उन्दुग्रोसै नामा आङो फैदो आंनि लाइफआव फैदो थांफिनजोब्बाय जिर' खालामनानै गालांबाय आंखौ नांबानो माबा जायाखै नामाब्रा उन्दुआ नामा दा 10थासोआव उन्दुगोन दे हेपि बिहु हेपि एस कमेडि
दिया गई। वेलकम मेरे एलबी में आने के लिए, थैंक यू मेरे दिल से। और है आपको भी हैप्पी बिहू मुबारक दे। मा ओंख्रि जाना फैखोलै एस कमेडियाखै थांबायबो बे गैलाबो एस बर' फैयोबो थांबायबो बियो गैलाबो खावब्लाल' नुजाफैखायो लाइकल' होनो उन्दुनोसो ओंखारो आंहा बिदि मानसि फैयाबा सनेस्वर बसारि ब्लग हाय आब' रंजालि बैसागोनि गोजोन हामलायहरनाय थाबाय फ्रम मुम्बाइनिफ्राय आयौ मुम्बाइनिफ्राय नायदों आंनि एलबिखौ थेंक इउ आगै सनेस्वर मुसाहारि आगै आं नोंखौबो नोंनिसिमबो गोजोन बैसागु जौ लोंदोंना लोङाखैब्रा आगै गोखा गोखै जादोंना जायाखै मैयालाय सिरि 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 लाइक हरदो दे आंखौ मोनसे मोनसे बयबो जेखौबो जेखौबो हास्थायनाय उन्दुनोसो ओंखारबाय आं कमेन्टबो हरा रावबो जाफुंथों कमेन्ट हरद' साब्रै दङ कमेन्टखौनो हरा लाइकबो होआ गावसोरा बैसागुआव फैगौमोन बैसागु फैनानै जाफैगौमोन न'आव बोसोराव खनसेल' फैनाय जानायखौलाय आरो एक्सुवेलि जेबो नङा लोगोफोर थायोबा लोगोफोरजों इन्जय खालाम गंसेसो जौ गोजा गंसेसो बायनानै आंनिया सेल्फि स्टिक बायदोंलै जा मोसादों ममिया मोसाथों मालाय सिख्ला मानसि आंना सेल्फि स्टिक गैया बेनिखायनो आङो दा मोखांखौनो देखायनो हाया सेल्फि स्टिक अनलाइन अर्डार हरदों दाबो सफैयाखै दहायसो हरदों आरो एक्सुवेलि सोर सोर दं साबबा मानि कमेन्ट खालाम प्लिज आयौ आसुफोरा आंना हाबसनदों नै सादों एकस' एकजन दा सोला जाबाय आंहा न' आरो माबा मालाय जाखोब्रा दैसा नोंनाबो खमायलै आंनाबा खमायजोब्बायानो सोर सोर दं कमेन्ट खालामलाय नङाबा नै रायहरजोबनोसै नोंसोरखौ आङो बैसागुनि हेपि निउ इयार दिनैहाय
साथामल'सो थाबावबाय रायजानो गिनानै सोरबा सासेया सानैल'बावसै फैलालै आंनि बेवहाय दाना रावबो आरो कमेन्टबो हरा जाखोरा मानसिफ्रालाय नोसो जादों दा जुमायसिगोन दा कमेन्टआनो श' जायाखै नामाब्रा आंनालाय दुइ रावबो गैला आं बेग थानोसैसो रागासो जोंबाय आं मुसारि सोंसै आङो रावबो गैला आं उन्दुनोबो ओंखारबाय